एसे अखा हाबानो लामाफ्रा हाब्रु जायो अखा हाबा बिराद जारला जायो खासा रास्ता बयलार दानाफ्राबो थाब लाबोनो नागिरा अखा हाबा अखा हानानै एसे जिब जाबाय जायगाफ्रा दिनैसो फैदों अखायानो बिराद गोबाव जाबायमोन नायलांदो भिडिअखौ लाइक खालामना हो शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामलाबायना होदो एसे थांसै आरो ना फार्माव नायलांबानो जाबाय